दिनैनि खौरां मेल लिंनायनि जाहोना बेनो मैया अक्ट'बरनि 9 अक्ट' बै सानखालि BPF-निफ्राय जोंनि भेरगाव समस्तिनि सिङाव थानाय बे पुरानि भेरगावनि बे गेलेग्रा फोथाराव मोनसे जयनिं प्रग्राम लादों बिथांमोना लादोंमोननो मेगा जयनिं होननानै बिथांमोना नाम होदोंनो नाथाय मेगा जयनिं माखौ बुङो जोंबो मिथिया दा जों खोनानो मोनदोंमोन गोलाव समनिफ्राय जे बेवहाय बिराद माखासे हाजार हाजार मानसि माने भेरगाव समस्तिनिफ्राय BPF-आव जयनिं जागोन होननानै बिदि प्रसार खालामबाय थादोंमोन बिथांमोना नाथाय मैया नुनो मोनबाय बिसोर जेसेबांखिनि जिरायनो थाखाय पेन्डेल बानायदोंमोन बेबो खमैबो 10 फुटसो खालिसो थाबावदों बिनि बाहेरा फिल्डआवथ' मानसि गैया गारिया खिन्थु जथेस्थ' दङ दा बेयाव जों सानबाय बेयाव पेन्डेलावथ' जिरायनाया खोब हाइस दङब्ला 1700 मानसि दङ आरो बेवहाय गासैजोंसो ओमफ्राय बेवहाय गासै बिथांमोना 2000निबो बारा जयनिं होगोन होननानै बा जयनिं जागोन होनना प्रसार खालामदोंमोन नाथाय बिथांमोननि साननाय बायदि जायाखिसै मानो होनना बुङोब्ला दिनैनि तारिखाव बयबो मिथिबाय बयबो बुजिखाबाय जे आगोलनि सोरखारा माबायदि मावलांदों माबायदि मावलाङाखै आरो दानि सोरखारा माबायदि मावबाय थादों बेखौ रायजो राजा बयबो बुजिदों जायनि जाहोनाव मैया बिथांमोना बिनि फिननायखौ मोनदों बेखौथ' जोंनिफ्राय होनाय जायाखै रायजो राजानो होदों बिथांमोना ओरैबायदि गारि रानथिंना हरदों जेथिं मिथिंनो नाथाय गारिया खालि खालि फैफिननांदों फैनानै गारिया बे फिल्डआव लांदां लांदां गारियासो बारा मानसिया खम आरो बिदिनो अनेक गामियाव गारि थिनहरदोंमोन लांदां लांदाङैनो गिदिंबोफिननांदों बेयावथ' जों रावखौबो बादा होआखै गोसोबायदि सोर थांनो हागोन जोंबोथ' रावखौबो लाखिनो हाया बिथांमोना बेवहाय माखासे खोथा बुंदों सोरबाया बुंदों 1500 जननिबो बारा जयनिं जादों होननानै बियो नंखाय आरो ओमफ्राय बिथांमोना मैया गोबां बाथ्रा बुंदोंनो जोंनो गोबां जायगाथिं अमा फुथारनानै बोरमा बेदर जाहोदोंनो अमा बेदर जाहोदोंनो खाना जाहोनानै मानसिफोरखौ लाखिदोंनो सोरनियावबा सोङोबा मिथिगोन नोंथांमोनाथ' गिदिंबाय थाखायो जों बोरमा जाहोदोंना अमा जाहोदों रावखौबोथ' जों बिदि खालामाखै नंगौ जोंहाबो मैया प्रग्राम दङमोन मोनफ्रोमबो VCDC-आव माइ गभर्नमेन्ट माइ VCDC आंनिनो सोरखार आंनिनो VCDC बे हाबाफारिखौ मैया लादोंमोन आरो हाबाफारिया जोंहा मैयाल' नङा गोलाव समनिफ्राय जोङो सानफ्रोमबो हाबाफारि लाबोगासिनो दं आरो बे सिजिल लाबोनाय बायदियै मैया ग्रोब जादों बेखौनो बिथांमोना सुबिदा लानानै माने होबथानो थाखाय माखासे कौशल खालामदों होननानै जोंनि सिगाङाव बुंदों नाथाय बेखौथ' रायजो राजा बुजिबाय आं गोलाव बुंनांगौ दं होननानै सानाखै बेनिफ्राय मोनाबिलियाव जों नुबाय बिथांमोननि मानसिफोराथ' चुपचाप खारखोमाजोबनाय सोरबा सोरबा फेनानै जने बने गिदिंलाबायनायखौ जों लोगो मोनदों माने टेनसन जादों जेराव जेरैबायदि मानसिखौ बिथांमोना जयनिं होगोन होननानै सानदोंमोन बेखौनो बिथांमोना जयनिं होनो हायाखिसै दिनै जों बेखौनो बुंनो नागिरदों जोंनि भेरगाव समस्तियाव BPF-नि मावथिफ्रा एकदम आसि बिजौआव साननो हानाय बायदि जानानै थाहैबाय आरो बारा बेयाव माने BPF-नि मावथि गैलिया बांसिनानो दिनै जोंनि UPPL आफादजोंनो थानानै खामानि मावगासिनो दङ आरो ओंखारबोगासिनो दङ जोंहा बेवहाय फोथायनाय दङ मोनसे खोथा जोंनि आगोलनि डिपुटि स्पिकार बिथां मानगोनां नेर्सोन बर' बिथाङा मैया बेवहाय भाषणावहाय बुंदों जे माने जोंनि UPPL-नि दैदेनगिरिफ्रा ना बेदर जाहो जाहो मानसिफोरखौ होबथाजोबदों लाखिजोबदों होननानै बिथाङाबो बुंदों नाथाय बेयो नंखाय सैथोखौ बुंनांगौ सैथोजों जुदि थाङोब्ला सानफ्रोमबो जै जायो नंखायजों थाङोब्ला मालाबाबो जै जाया बेनिखायनो आं बुंदों बिथांमोना जेसेबांखिनि मैया जयनिंनि थाखाय लाबोदों बिथांमोना बिथांमोननिनो मेम्बारखा आरो नोंथांमोननो जुदि फोरमान नांगौब्ला जोंनियाव निउसावबो बिथांमोननि जयेन जाग्राफोरनि बुंनायानो जोंनाव दङ सासे सानै नङा प्राय माने 10-15 जनसो बिथांमोनानो बुंखादों जे आं आगोलनिफ्राय BPF-आवनो दङ गेजेराव जोंनि जेबो पावार गैयैखाय जों जिरायथ'नानै दंमोन आरो दिनै जों जयेन जाफिनदों बेबायदि गोजा साफ्रोमबो गावसोरनि मानसिफोरासो बेवहाय जयेन जादों जोंनिफ्राय गोदानै लाबोनाखै बरन्स गावसोरनि थाखानाय BPF-नि माखासे सुबुंफोरा मैया जोंजोंसो जयेन जाबावबाय एक्स चेयारमेन जाबांगाव फोथारनिनो जेराव मिटिं लादों बिनिनो एक्स चेयारमेन लगरन्जन राभा बिथाङाबो बिथांमोनजों लोगोसे मैया जोंजों 10-12 जनसो बे जाय बिसोरनि जयेनिं लानाय खाथियावनो जयेन जाबावदों आरो मैया जोंनि 14टा VCDC-नि भितराव 10टासो VCDC-आवनो
मोनफ्रोमबो बिसिडिसियाव 20 जन 25 जन करि जोंनियावहाय जइन जादों नाथाय जों फोसावाखै मिडियायाव जों फोसावाखै जायखिजाया फैबाय थानाय समाव जोंनि इउपिपिएलनिनो सरकारा फैफिनगोन बेयाव कुनु 1 इन्चबो साननो गोनां गैया आरो बिथांमोना माखासे भुवा बाथ्राफोरखौ बुंगासिनो दङ जे माने दाख्लै ओरैबायदि खालामदों बिथांमोना जे गाबोननि मिटिंआव थाङोब्ला जोङो रेशन कार्डखौ नखानायैनो बानायना होनो हागोन बिनि सप्तासेनि उनावनो अरुणोदय आसनिखौ जों सोना होनो हागोन बिनि 10 दिननि उनावनो जोङो पिएमएवाइजि न'खौ होनो हागोन बेबायदि होननानै बिथांमोना भुवा मोनसे फर्म लायै लायै नखर नखर हाबनानै जोंनि मानसिफोरखौ नंखाय बाखाय बाथ्राफोरखौ बुंनानै फोसावलाबायदों इउपिपिएलआ जेबो होनो हाया नोंसोर जुदि गाबोन जुइनिंआव थाङोबा बै सानखालि जुइनिंआव थाङोब्ला जों नोंथांमोननि न'खौ नखानायैनो खालामना होगोन नखानायैनो अरुणोदय आसनिखौ बानायना होनाय जागोन नखानायैनो जों रेशन कार्डखौ बानायना होनाय जागोन होननानै बिथांमोना नखर नखर हाबनानै फर्म लाबथिंनानै रानथिनानै नाम लिरनानै लाना फैदों बेबायदि खालामनानै बिथांमोना लिंदोंमोन थेवब्लाबो मानसिफोरा फैयाखिसै मैया साफा सानै फैदों गावसोरजों थाखानाया फैदों मोनसे बिसिडिसिनिफ्राय बिथांमोननियाव हाइस्ट फैदोंबा 28 जन 30 जन करि मोनसे बिसिडिसिनिफ्राय फैदों किन्तु जोंनि भेरगाव समष्टिनिफ्राय बारा मानसि जायगा हाइस्ट जादोंबा 400 500 जनसो जोंनि समष्टिनिफ्राय जादों आरो बाकिखौना बबेनिफ्राय थिखांना लाना फैदों बेखौ जों मिथिया खाथि खाथि बेलेग बेलेग समष्टिनि दोङो लाना फैदों जानो हागौ बाक्साथिंनिफ्रायबो गारि फैदों बेनिफ्राय लाना फैदों जानो हागौ जोंथ' लिडारफोरखौ मोजांखौनो सिनायाखै मैया बेखौनो जोंहा जेबो साननांगौ गैया आरो दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव आरो जोंनि भेरगाव समष्टिनि दावबैसा बर' बिथांनि दैदेननायाव दिनै जोंनि भेरगाव समष्टिया मोजाङैनो दङ रायजो राजानि थाखाय गोबां सिन्था खालामनानै आसनिफोरखौ लागासिनो दङ बेखौ मावनायाव जथेस्थ'खिनि टाइम नांगौ बेखौ बयबो मिथिगौ लासै लासैहाय गासैबो हाबाफारिया जाफुंलांगोन गासैबो स्किमा जाफुंलांगोन आरो बेयावहाय रावबो गोनो गोथो जानो गोनां गैया दिनै बिथांमोना बुंदों नखानायैनो पिएमएवाइजि न' होगोन रेशन कार्ड होगोन जब कार्ड होगोन सेल्फ हेल्पनि फैसाखौ होगोन होननानै बिथांमोना सरकारावनो गैयाब्ला बेयावहाय फैनाय थाखा फैसाखौनो दांनो मोनाब्ला आसनिखौनो राननो हानायनि बिथांमोननियाव गोहो गैयाब्ला बहानिफ्राय खालामनो हागोन बेखौथ' एसेबां बेंग्रा नङाना दानि भटार्सफोरा रायजो राजाफ्रा गोबां साननो हनो गोरों जाजोब्बाय बेनिखायनो जों आरो बारा बुंनो गोनां दङ होननानै सानाखै जोङो आरो बारा बाथ्रा बुङालाबासिनो जेसेबांखिनि हायो जों समाजनि गेजेराव रायजोफोरनि गेजेराव जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव जा सोरखार सोलिबाय थादों इउपिपिएल सोरखार बिथांमोननि बा जोंनि दैदेननायावनो रायजो राजानो मोजां खामानि मावनो जों नाजादों आरो जों बयबो रायजो राजानि जों हेफाजाबखौ मोनलाङो जों मिजिंथिदों आरो दा जोंखौ होगासिनो दं जोंहा बेयाव जेबो गोनो गोथो जानो गोनां जोंनियाव गैया खुलुमबाय नमस्कार আজি भेरगाঁও ব্লক কমিটি ইউপিপিএলে এখন সংবাদ মেল আয়োজন কৰিছোঁ আৰু এই সংবাদ মেলৰ জৰিয়তে আমাৰ সমষ্টিবাসী ৰাইজক পুনতে আমি শাৰদীয় দুৰ্গা পূজাৰ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ আমি আজিৰ এই সংবাদ মেল আয়োজন কৰাৰ কাৰণ এটাই যে যোৱাকালি অৰ্থাৎ 9 অক্টোবৰ তাৰিখত আমাৰ भेरगाঁও ব্লক কমিটিৰ বিপিএফ দলে তেওঁলোকে এটা মেগা জয়নিং আয়োজন কৰিছিলে আমাৰ भेरगाঁও পুৰণি भेरगाঁও খেলপথাৰত আৰু তাতেই তেখেতসকলৰ জয়নিঙো হৈছে আৰু এই জয়নিঙৰ পিছত আমাৰ সংবাদ মাধ্যমৰ জৰিয়তে আমাৰ বিপিএফ দলৰ অৰ্থাৎ প্ৰাক্তন তেখেত ডেপুটি স্পিকাৰ নেলসন বড়ো ডাঙৰীয়াই তেখেতে সংবাদ মাধ্যমৰ জৰিয়তে কৈছে যে আমাৰ বিপিএফ দলত আমাৰ ইউপিপিএল দলৰ যথেষ্ট সংখ্যক তেওঁলোকৰ এই যোগদানত অংশগ্ৰহণ কৰা বুলি পালে আৰু এই কথাটো একেবাৰে অসত্য কথা আৰু এই অসত্য কথাটো আজি আমি সংবাদ মেলৰ জৰিয়তে ৰাইজক আমি ক'ব বিচাৰিছোঁ স্পষ্ট কৰিব বিচাৰিছোঁ এইটোৱেই যে তেখেতৰ সংবাদ মেলৰ পিছতেই সুকীয়া সুকীয়াকৈ যিসকল তাত মানে যোগদান কৰিছিলে সেই যোগদানকাৰীসকলৰ অন্তত 2-4 গৰাকীক তেখেতসকলে সংবাদ মাধ্যমে তেখেতসকলক নিজাববীয়াকৈ ব্যক্তিগতভাৱে তেওঁলোকে হেৰি লৈছিলে মতামত লৈছিলে আৰু সেই মতামতত তেওঁলোকে কৈছে আমি পাইছোঁ নিউজত পাইছোঁ যে তেওঁলোকে আগতেই
পূৰ্বৰে তেওঁলোক BPF-ৰ সদস্য আৰু BPF-ৰ সদস্য যিহেতু তেওঁলোক BPF-ৰ সদস্য আৰু সেই BPF-ৰ সদস্যকে পুনৰবাৰ তেওঁলোকে আকৌ যোগদানৰ ব্যৱস্থা কৰিছে তেনেধৰণৰ এটা নাটকীয় এটা ব্যৱস্থাৰে তেওঁলোকে যোৱাকালিৰ যিটো প্ৰগ্ৰাম যোৱাকালিৰ যিটো মানে যোগদানৰ প্ৰগ্ৰাম সেই প্ৰগ্ৰামটো তেনেধৰণে তেওঁলোকে কৰিছে আমি এইটো জোৰ দি ক'ব পাৰোঁ যে আজিৰ তাৰিখত আমাৰ সমষ্টি বুলি নহয় সারা BTR-তে আমাৰ যিসকল UPPL দলৰ মানে কৰ্মীসকল আছে কাৰ্যকৰ্তাসকল আছে তেওঁলোকে দিনে ৰাতিয়ে কাম কৰি আছে আৰু ৰাইজৰ মাজত গৈ তেওঁলোকে সুন্দৰ এটা মানে অৰ্গেনাইজ কৰি আছে আমি এই ক্ষেত্ৰত আৰু এটা কথা শুনিবলৈ পাইছোঁ যে যোৱাকালিৰ তাৰিখত আমি BPF দলৰ যি মানে যোগদান সেই যোগদানৰ কাৰ্যসূচীক আমি প্ৰতিহত কৰিবৰ কাৰণে বা তেওঁলোকক এটা হেৰি দিবৰ কাৰণে আমি UPPL দল হেনো আমাৰ ব্লক কমিটিয়ে মানে VCDC সমূহত মানে মিটিং লৈছো বিভিন্ন ধৰণৰ এই মিটিঙৰ জৰিয়তে ৰাইজক মানে তেওঁলোকক বধা বা হকা বধা কৰাৰ কাৰণে এটা তেওঁলোকে প্ৰচেষ্টা চলোৱা বুলি তেওঁলোকৰ সংবাদ মাধ্যমৰ জৰিয়তে আমি গম পাইছো আৰু এই কথাটো আমি এটা স্পষ্ট কৰিব বিচাৰিছো আজিৰ সংবাদ মাধ্যমৰ জৰিয়তে যে আমি এইটো পূৰ্ব নিৰ্ধাৰিত আমাৰ সন্মানীয় ইয়ম ডাঙৰীয়াৰ পৰিকল্পনা আৰু তেখেতৰ পৰামৰ্শ মৰ্মে যোৱাকালি 9 তাৰিখতে আমি এইটো সিদ্ধান্ত এটা লোৱা আছিলে আৰু সেই সিদ্ধান্ত লোৱা মৰ্মে আৰু যোৱাকালি আমি প্ৰতিটো VCDC-তে আমি ৰাইজক লৈ এখন মানে সুন্দৰ এটা মানে কাৰ্যসূচী লৈছো আৰু এই কাৰ্যসূচীটো আছিলে আপোনাৰ মাই গভৰ্নমেন্ট আৰু মাই VCDC অৰ্থাৎ মোৰ চৰকাৰ আৰু মোৰ VCDC আৰু এই মোৰ চৰকাৰ আৰু মোৰ VCDC-ৰ এই যিটো কাৰ্যসূচীত এই কাৰ্যসূচীটো আমি সফলভাৱে ৰূপায়ণ কৰিছো আৰু তাত যথেষ্ট সংখ্যক আমাৰ ৰাইজে সহযোগ কৰিছে আৰু এই সহযোগ অনুষ্ঠানত বা এই সভা সমিতিত আমাৰ স্থানীয় কেন্দ্ৰীয় জিলা বা ব্লক পৰ্যায়ৰ যিসকল নেতা আছিল আৰু নেতাসকলে সুন্দৰভাৱে তেওঁলোকে যোগদান কৰি পেলাই তেওঁলোকৰ ৰাইজৰ মাজত বক্তব্য ৰাখিছে আৰু ৰাইজৰ লগত মত বিনিময় কৰিছে আৰু এই আঁচনিসমূহৰ বিষয়ে বিশদভাৱে ৰাইজৰ আগত অৱগত কৰাইছে যে আমি সকলোৱে জানো যে এই 3টা বছৰত আমাৰ এটা অভিযোগ ওলাইছে যোৱাকালি সংবাদ মেলত আমাৰ ডেপুটি স্পিকাৰ নেলসন বড়ো ডাঙৰীয়া এটা মানে অভিযোগ উত্থাপন কৰিছে যে বিগত 3টা বছৰত আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যিখন চৰকাৰ পৰিচালিত হৈ আছে এই চৰকাৰখন চৰকাৰে হেনো কোনো ধৰণৰ আঁচনি আজিৰ তাৰিখলৈকে সফল ৰূপায়ণ কৰিব পৰা নাই এইটো আমি তেখেতসকলক আমি এইটো ক'ব বিচাৰো যে আজি ৰাইজে যিখিনি সা-সুবিধা পাইছে এই সা-সুবিধাৰ ওপৰত ভিত্তি কৰি বা আমাৰ যিসকল মানে যিবিলাক আমাৰ বিভিন্ন আঁচনিৰ জৰিয়তে যিবিলাক আমাৰ ৰূপায়ণ হৈ আছে সফল এটা ৰূপায়ণ হৈ আছে ইয়াৰ ভিত্তিতে আমি এটা ক'ব পাৰো যে ৰাইজে আজি সন্তুষ্ট হৈছে আৰু তেখেতৰ যিটো এটা যুক্তি এই যুক্তিটো আমি আজিৰ এই সংবাদ মাধ্যমৰ জৰিয়তে আমি তেখেতক খণ্ডন কৰিছো এতিয়া কথা হ'ল আমাৰ আজি যিটো আমি সংবাদ মাধ্যম এই সংবাদ মাধ্যমৰ জৰিয়তে এটুকে ক'ব বিচাৰিছো যে আমাৰ যিসকল UPPL দলৰ নেতা বা মানে যিসকল এই শুভাকাংক্ষী ৰাইজ আছে তেখেতসকল আজিৰ তাৰিখত আমাৰ লগতে আছে আৰু এইটো মই আহ্বান কৰিব বিচাৰিছো আৰু এটা স্পষ্ট কৰি দিব বিচাৰিছো যে আমাৰ ৰাইজৰ মাজত আমাৰ এতিয়াও আমাৰ সম্পৰ্ক কোনো ধৰণৰ বিঘ্নিত হোৱা নাই আৰু ৰাইজে আমাক সকলোৱে আদৰি লৈছে UPPL সদায় আমাৰ ৰাইজৰ লগত থাকিব আৰু ৰাইজৰ কাম কৰি যাব গতিকে মই আজিৰ এই সংবাদ মাধ্যমৰ জৰিয়তে খুব বেছি এটা ডাঙৰ ক'ব বিচৰা নাই আৰু তেখেতসকলে যিটো এটা সংবাদ মাধ্যমৰ জৰিয়তে যিখিনি কথা কৈছিল এই কথাখিনি মই আজি এই সংবাদ মাধ্যমৰ জৰিয়তে মই খণ্ডন কৰিছো বুলি ঘোষণা কৰিছো ধন্যবাদ আমি স্পষ্টভাৱে এটা কথা ক'ব বিচাৰি এইটো আপুনি সোধা কথাটো সত্য কাৰণ কালিৰ সংবাদ মাধ্যমৰ জৰিয়তে আমি অলপ আগতে মই কৈছো এই কথাখিনি যে এগৰাকী মানে তাত নতুনকৈ যোগদান হোৱা এগৰাকী মহিলাই সংবাদ মাধ্যমৰ আগত তেওঁ কৈছে আৰু সংবাদ মাধ্যমে তেখেতক সুধিছিলে আপুনি নতুনকৈ যোগদান কৰিছে কোনটো দলৰ পৰা আহি পেলাই আপুনি যোগদান কৰিছে এই কথাটো তেওঁ স্পষ্টভাৱে কৈছে যে মই আগতে BPF দলতে আছিলো কিন্তু মই মাজতে বন্ধ হৈ থকাৰ কাৰণে মই পুনৰ আকৌ আহি আজি এই মানে মেগা জইনৰ জৰিয়তে মই মানে জইন কৰিছো এনে ধৰণৰ কথা আমি খুব স্পষ্টভাৱে যোৱাকালিৰ সংবাদ মাধ্যমৰ জৰিয়তে আমি জানিব পাৰিছো গতিকে এই কথাটো আমি স্পষ্ট যে তেওঁলোকৰ সদস্যকে পুনৰবাৰ জইন डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों
नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउज। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज।